welcome to MB Channel. नोंथांमोनखौ बयखौबो बरायनो जाबाय दिनै जोङो दायो बङाइगावआव दङ आब'फा डिजाइननि स्टुडिअ'आव ओमफ्राय दिनै जोंनि मेकआप क्लासआ लास्ट आरो सार्टिफिकेट डे ओमफ्राय भिडिअ'खौ जोबजासिम नायदो माबायदि मा खालामलांखा मा जानो हागौ जोङोहाय आब'फा डिजाइनफोराव थायोमोन ओमफ्राय दिनै गाबोनसो थांगोन आरो जोङो दिनै सानसे थाबावगोन ओमफ्रायो बहुत गोसोखांगोन आब'खौ जोब्बाय आरो जों दा थांसिगोन दसे थानानै एसे जानाय लोंनायबो दङ नै दा जानाय लोंनाय जाखांनानै जों ओंखारलांसिगोन माबायदि मोनखायाखै गोजोननाय मोजां मोनखायाखै लाखाथि सार्टिफिकेट मोनना माबायदि मोनखो मोजां मोनबाय ना सार्टिफिकेट मोननानै माबायदि मोनखो नोंथां सार्टिफिकेट मोननो मोजां मोनबाय आङो रोंजोबथारबाय एकदम मेकआप आर्टिस्ट जाथारबाय आब'आलाय माबायसा मोनदों दिनै सार्टिफिकेट मोननो माबायसा मोनदों आब'आलाय माबायसा मोनदों सार्टिफिकेट मोननानै माबायदि मोनदों सार्टिफिकेट मोननानै मोजां मोनदों गाइसनो गाबनो ओंखारबाय आब'आनो गाबबाय आब'ल' बहुत मिस खालामनो दुखु मोनबाय
बिसोर लाबोनाय ना ओमफ्रायो निहियो जानाय लोंनाय आब'नि नै दिनैनो लास्ट जानाय आरो थेंक इउ आब' जोङो एसेबां बिदि मोजांथार फोरोंनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय गाइस आब'आ बेयावहाय आब' फाफान्थिजों मेहेन्दी आखिजादोंमोन आरोना नोगोर मोजां जाखादों बेयावहाय माखासे थांजोबखांनानैसो आखिदों आरो मेहेन्दीखौ माखासे थांजोबखांनानै जोंल'सोमोन आरो ओमफ्राय बेयावनो आखिबाय दख'ना गुदाम गंसे दख'ना दं ओमफ्राय गाइस जोङो बेरायनो थांदोंमोन आरो क्लास जोबनानै जोङो आब'मोननाव थाखायोमोन नालाय आब' फारिजोंनाव आब'आ जोबदों आरो ओमफ्राय आब'आ जोंनो दख'ना गांसे बायना होलायबावबाय आयु आइसक्रिमा लारि लारिखा नै मा लाबोखोलै नैलाय थफ्ला लानायफोरा दुर्गा फुजानि शपिं बरिया स्रां स्रां नुखायो बेयाव लाइटआ माबाथारना बोराया खयथायाव थाङोथाय बिनि बोराया हारसिं जिरायनानै मैगं माबा फानबाय थायो बोराया ओमफ्राय जोङो न'आव फैफिनबाय ओमफ्राय मा लाखो बेखौ खिथालायासै आङो भिडिअ गोलाव जागोन ना उनाव गानबा खिथागोन दे